हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा लोगोफोर आसाम सेक्रेटारिनि आन्डाराव गोदान साख्रिनि आपडेट लाबोदों। स' नोंथांमोना जायफ्रानोखि इन्टारेस्टेड मोनो दा क्राइटेरिया गोरोबोब्ला स' नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। दा बेखायनो जों बेयाव अफिशियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनो हागोन। लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव चेक खालामबानो जाबाय। दा जायखिजाया जों नागिर बे अफिशियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै बेसेबां फरायनो नांगौ। स' जों बे डाउनलड अप्सनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा अफिशियेल नटिफिकेसन बेयाव फैबायनाय। दा बिदिब्ला जों जागायनोसै बेसेबां पस्टआ नांगौ बेनो जाबाय आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनिफ्राय फैनाय गोदानै साख्रि। दा फार्स्टनि पस्टआ स्ट'र अफिसार बेयाव नोंथांमोना डिग्री पास खालामथारनांगोन आरो पार्सेन्टआ जोंनि एसटिआव 50% बेयाव नांगोन। अके स' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। स' बेनिफ्राय बेयाव मोनसे मडिफिकेसन खालामदों पार्सेन्टखौ आरोबाव खमायबावबाय बेनो जाबाय जोंनि एसटिआ 40%आवनो जासिगोन। अके बेनिफ्राय 6 months डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना थानाय जानांगोन। एन्ड एलडिए पस्ट ओंखारदों बेयावबो नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन आरो लोगोसे 40% थानांगोन आरो 6 monthsनि सार्टिफिकेट डिप्ल'मा थानांगोन कम्पिउटाराव अब्लासो नोंथांमोना हागोन वर्ड एक्सेल पावार पइन्ट नोंथांमोना रोंनाय जानांगोन होनना बुंदों। एन्ड बेनिफ्राय एलडिए मोनसे दंबावो बे जाबाय नोंथांमोननि एन्ड बेनिफ्राय बेयावबो पार्सेन्टआ सेमानो दङ। स' बेनिफ्राय नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन आरो स' नोंथांमोना बेयावबो 6 months डिप्ल'मा थानांगोन अब्लासो नोंथांमोना हागोन। दा नेक्स्टआव नाम्बार 4आव दङ वार्ड्स एन्ड वार्ड अफिसाराव स' नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन पार्सेन्टआ सेमानो 40% 6 months डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन अब्लानो बेयावबो नोंथांमोना खालामनो हागोन। एन्ड नेक्स्टआव स्टेन'ग्राफार बेयाव नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामथारनांगोन लोगोसे पार्सेन्टआ स' नोंथांमोनाबो 40% आरो आइटिआइ थानांगोन नोंथांमोना बे सेक्टरावहाय आरो लोगोसे टाइपिं टेस्ट नोंथांमोना हानाय जानांगोन इंलिसाव 80 words per minute नोंथांमोना सर्ट एन्ड टेस्ट। एन्ड टाइपिस्ट दङ बेयावबो नोंथांमोना सेम क्वालिफिकेसन। अके 6 months डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट प्लास नोंथांमोननि पार्सेन्टआ 40% थानांगोन एचएस लेभेलाव। स' बे जाबाय नोंथांमोननि क्राइटेरिया। देन बेनिफ्राय जों दानिया नायबावनोसै अफिशियेल नटिफिकेसन। स' दानिया जोङो भेकेन्सि पस्टआव नायोबा एसटिआव गैयाब्लाबो नोंथांमोना आनरिजार्भ पस्टआव एप्लाइ खालामनो हायो। 1 2 3 4 5 सिम दङ नोंथांमोना गासैयावबो आनरिजार्भ पस्टसिम हागोन। नाम्बार 6आवबो दङ स्टेन'ग्राफाराव जोंनि एसटिपिआव सासे दंखायो एन्ड नाम्बार 5आवबो दङ। स' नोंथांमोना खालामबानो जाबाय एन्ड स्केल फिया जोबोर मोजां। स' बे कम्पिटिसना एसे हाइ जागोन मानोना पस्टआ खम नालाय अब्लाबो स' नोंथांमोना गोसो दङबा खालामनो हागोन। एन्ड बेयाव नोंथांमोना एसटिपिआव नुनायबा स' बेयाव खालामनो हागोन आरो नुवाबाबो नोंथांमोना आनरिजार्भ पस्टआव जि पस्ट दं बेफोरबायदियाव स' नोंथांमोना खालामनो हायो। स' बेनिफ्राय लोगोफोर फार्स्टआव एग्जाम जागोन बेनिफ्राय सेकेन्डआव स्किल टेस्ट एबा नोंथांमोननि सर्ट एन्ड टेस्ट दङ नोंथांमोननि स्टेन'ग्राफार लेभेलाव नाथाय गुबुन पस्टआव स्किल टेस्ट थागोन आरो बेयाव नोंथांमोना साख्रि मोनोबा आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि आसाम सेक्रेटारिनि आन्डारावनो साख्रिखौ मोननाय जागोन। दा गासै पस्टआ 30 दं बेयाव आरो लोगोसे बड' सेलखौ लानानै 37 दङ नोंथांमोना भिडिअ नुखांखाबाय बड' सेलनि बागै भिडिअ नायाखैबा स' नोंथांमोना लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नायबानो जाबाय। बर'फोरनि थाखाय स्पेसियेल पस्ट ओंखारदों स' बेखौ नोंथांमोना नायखांबाय आरो नायाखैबा स' लिंकआ दङ डिसक्रिप्सन। दा बैसोखौ नायोब्ला 21 years एन्ड बेनिफ्राय एसटि हिसाबै मेक्सिमाम जोंहा 43 yearsसिम बे पस्टआव हागोन आरो नोंथांमोना बेखौहाय स्पिड पस्ट खालामबानो जाबाय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन एड्रेसाव। स' बे एड्रेसा जाबाय नोंथांमोना नै बेयाव नुनो मोन्दों स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै नोंथांमोना बेयाव हरनांगोन एबा नोंथांमोना डाइरेक्ट थांनानैबो हैनो हागोन आसाम एसेम्ब्लियाव। अके स' बेनोमोन नोंथांमोननि माखासे आपडेट जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो स' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन।